आंनि चेनेलसिम नोंथांमोनखौ गासैखौबो बरायफिननाय जाबाय। दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोननो आङो माखासे जोंनि एरियायाव माबोरै माने दैनि इरिगेसन सिस्टेमखौ माबोरै जोंनि माइफोराव माने माखासे डिस्ट्रिबिउट खालामनाय जायो, इरिगेसननि माबायै मथावरि बानायनाय जायो, बेखौ माने मा होनना बुङो एम्बांमेन्ट्सनि गेजेरजों माने जोंनि रानस्राव जानाय माइनि माबाफोराव फोथारफोराव माखासे दैनि जगार हमनाय जायो आरो दैनि एरेन्जमेन्ट खालामनाय जायो। फैदो नायनोसै नोंथांमोननो आं देखायनो नागिरदों जोंनि एरियायाव माबोरै रानस्राव जानाय हाफोरखौ माने माइफोराव माने दैखौ माबोरै एरेन्ज खालामनाय जायो। नोंथांमोना आंनि उनाव बे दैखौ नुनो हायो। बे दैया जोंनि खाथिनिनो एसे गेदेर दैमा, जायखौ लावगाव गेटनिफ्राय माने बे माबानि थ्रुयै मथारिनि थ्रुयै जों बिखिजा माने दैखौ डिस्ट्रिबिउट खालामनाय जायो, माने रानना होनाय जायो। माने गेजेर गेजेर नोंथांमोना नुनो हागौ, दा दसे उनाव देखायगासिनो माने फिसा फिसा माने बे फोथारनि थाखाय बेलेग केनेल, बे फोथारनि थाखाय बेलेग केनेल, माने गुबुन गुबुन केनेलजों माने कानेक्ट खालामनाय जादों, जाहाथे माने माखासे फोथारफोराव माने दै मोननो हायो। नोंथांमोना नुदों जानो हागौ बै मोनसे बै फोथारनि थाखाय, नै एरियानि थाखाय, फिसा एरियानि थाखाय माने बिखिजा माने दैखौ साप्लाय हरनाय जादों नै दैनिफ्राय। ओमफ्राय नै मोनसे फोथारनि थाखाय नैबे ओमफ्राय माखासे नैबेफोरो माबा जायो अपारेटर, माने इयो फांसनेबोल आरो जेनेबा दैया बारा जायोबाथाय माखासे टाइमाव फोथाराव दै हरनाया बारा जायो, होमबाना जोङो बेखौ माबानानै जों खम खालामनानै लानो हायो आरो। ओमफ्राय नोंथांमोना नायनो हायो नैबे उनखिजा दैया थांगासिनो दं। बेनिफ्राय आरामसे दा नैबे फोथाराव माखासे रानस्राव जानाय माखासे दै मोनगासिनो आरो बे फुरा बे फोथारनि थाखाय बे मोनसे केनेल। ओमफ्राय सिगाङाव माखासे दंबायो, जेनेबा नोंथांमोननो देखायगोन, जेनेबा माखासे दंबायो बिदिनो। दा बेफोरथ' सरकारि जाहैबाय, जेनेबा गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय इरिगेसन सिस्टेम। दा माखासे बिदिजोंनो माखासे खेथि माखासेया माने आबाद माखासे सोलिगासिनो। बेनि अनगायैबो माने जोंनि माखासे मानसिफोरा बरिं बहायो। जेनेबा आंनि मथै, आंनि अपिनियनाव बे सरकारि माने बेसेबांबा गोजाननिफ्राय फैनाय दैमानिफ्राय फैनाय दैयाव माने माखासे जोङो अर्गेनिक हासार मोननो हायो, जेनेबा जायनोखि जोंनि आबादनि थाखाय बेसेबांबा माने इउसफुल। नोंथांमोननि जायगायाव बिदि सरकारनिफ्राय इरिगेसन माने सिस्टेमा दंना गैया? नोंथांमोना भिडिअनि सिङाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा, आंखौ सापर्ट खालामोबा, नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों। जै बर' हारिनि।